जय मसीह होननानै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसे फिन नैबे गोदान भिडिअनि गेजेरजों बयखौबो बरायदों। ख्रिस्ट'नि बेसादफोर नोंथांमोननो मोनसे दुखुनि रादाब बेबायदि लानानै फैदों, जि रादाबखौ नुयोब्ला नोंथांमोना फिन आरोबाव मोनसे दुखुखौ मोननो गोनां जागोन। नोंथांमोना अलरेडि आवगायाव एसे गुसुङै नोंथांमोननो आङो दिन्थिग्रोनाय जादोंमोन। इएस अनजाग्रा ख्रिस्ट'नि बेसादफोर, बेबायदि मोनसे रादाब जेरावहाय छत्तीसगढ़नि बिलासपुराव जि गिर्जा न'आ गोबाव बोसोर जेरावहाय साफ्रोमबो फोथायारि सुबुंफोरा ख्रिस्टियान सुबुंफोरा खुलुमनाय सिबिनाय खालामोमोन, बै गिर्जा न'खौ सिफायनानै होबाय। मैयानि समाव सिफायदों अनजाग्राफोर, मैयानि समाव सिफायनानै होबाय। दा बेयावहाय गोबां दुखुनांथावना आरो लोगोसे बेजोंनो नोंथांमोननो मोनसे रादाब लानानै फैफिनबावदों एबा फैबावदों। बे जाहैबाय बे बिलासपुरावनो मोनसे मण्डली, मोनसे गामि जेराव मोनसे न'खराव आर'ज गिर्जा सोलिबाय थादोंमोन, गिर्जा जादोंमोन, खुलुमनाय सिबिनाय जादोंमोन। बेयाव दादागिरि सुबुंफोरा थांनानै आरोबाव गन्डगल खालामहैदों। बेबायदि रादाबखौ लानानै फैदों। दा बेयावहाय मोनफ्रोमबो रादाबखौ नोंथांमोना मोजाङै नायगोन, डिटेल्सै मोननो हागोन। नोंथांमोना डिटेल्सै होगोन, जोबजासिम नायगोन, जेन गासै बाथ्राफोरखौ नोंथांमोना जेन रोखा मोनथिजोबनो हायो, जेन जेबो आद्रा थाया। अनजाग्राफोर, दे अब्ला नोंथांमोननो मोनफा मोनफा बे रादाबखौ दिन्थिग्रोनो हास्थायबाय। जोबनाय फारसे डिटेल्सै नोंथांमोननो मोनफा मोनफा बुंलांगोन। बिलासपुर से बड़ी खबर है, जहां एक बार फिर से धर्मांतरण का मामला सामने आया है। प्रार्थना सभा के आड़ में यहां एक बार फिर धर्मांतरण का खेल चल रहा था। ग्रामीण के घर में प्रार्थना सभा आयोजित की गई थी। बड़ी संख्या में महिलाएं प्रार्थना सभा में मौजूद थी। हिंदू संगठनों ने यहां पर जमकर हंगामा किया। थाने पहुंचे हिंदू संगठन और ईसाई समर्थक। पचपेड़ी थाना क्षेत्र के जोंधरा गांव का यह पूरा मामला है। तो बिलासपुर से ये बड़ी खबर आप तक हम पहुंचा रहे हैं। एक बार फिर से यहां धर्मांतरण का मामला सामने आया है। प्रार्थना सभा के आड़ में धर्मांतरण किया जा रहा था। ग्रामीण के घर में प्रार्थना सभा आयोजित की गई थी। बड़ी संख्या में महिलाएं प्रार्थना सभा में मौजूद थी। हिंदू संगठनों ने जमकर हंगामा किया। थाने पहुंचे हिंदू संगठन और ईसाई समर्थक। पचपेड़ी थाना क्षेत्र के जोंधरा गांव का यह पूरा मामला है। तस्वीरें भी आप देख पा रहे हैं। नायगिरि नोंथांमोना अलरेडि नुनो मोनखाबाय जे गिर्जा न'आव माबायदि खुलुमनाय सिबिनाय जाबाय थादोंमोन आरो बै गिर्जा न'आव थांनानै दुथांफोरा मा खालामहैदों बेखौ नुनो मोनदों आरो रादाबाव माबायदि बाथ्राफोरखौ बुंगासिनो दङ। बे जाथाया जादों जाहैबाय छत्तीसगढ़नि बिलासपुर होननाय जिल्लानि सिङाव थानाय पासपेरी थानानि सिङाव थानाय जोंधरा होननाय गामियाव जानाय मोनसे जाथाय। नैबे जाहैबाय नैबे रबिबार, नैबे सानडे, थांनाय सानडेयाव जानाय जाथाय, जेराव खुलुमनाय सिबिनाय खालामबाय थादोंमोन, आर'जनि मोनसे फारिलाइ लादोंमोन। देवबार सानाव खुलुमनाय सिबिनाय, जिहेतु मोनफ्रोमबो डेनोमिनेसन, साफ्रोमबो ख्रिस्टियानफोरा, मोनफ्रोमबो मण्डलीफोरा देवबारनि सानाव खुलुमनाय सिबिनाय लायो। बेबायदिनो छत्तीसगढ़आव थानाय बिलासपुरनि सिङाव पासपेरा थानानि आन्दाराव थानाय जोंधरा गावआवबो बेखौनो खालामदोंमोन, जेराव मण्डलीनि मानसिफ्रा खौसे जानानै इसोरखौ खुलुमदों, सिबिदोंमोन। नाथाय माखासे दादागिरि सुबुंफ्रा, जायफ्रा हिन्दु धोरोमनि, जायफोरा बुंनानै लायो धोरोम रैखा खालामग्रा होननानै एबा धोरोम गुरुफोर होननानै बुंनानै लायो, जायखौ धोरोमिया होननानै गावसोरा जायखौ धोरोमिया होननानै दिन्थियो, बैसोरबायदि सुबुंफोरा हाबहैनानै गोबां गन्डगल खालामहैदों, जों नुनो मोनदों। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, दिनै जोङो बेबायदि उसुबिदाखौ मोनगासिनो दङ। छत्तीसगढ़आव गोबां तारना जागासिनो दङ, गोबांनिख्रुइ गोबां जागासिनो दङ। मोनफ्रोमबो सानडेयाव आलादा आलादा रादाबफोरखौ मोननो हागोन। गिर्जा न'आव एटेक खालामनाय, सोरनिबा न'आव एटेक खालामनाय, सोरबा ख्रिस्टियान सुबुंनि सायाव एटेक खालामनाय, आलादा आलादा रोखोमनि रादाबफोरखौ मोनफ्रोमबो रबिबाराव, जेब्ला मोनफ्रोमबो रबिबार सानडे फैयो, जिहेतु सानडेयाव खुलुमनाय सिबिनाय जायो, बै खुलुमनाय सिबिनायखौ बिथांमोना टारगेट खालामनानै खनफ्रोमबो रबिबाराव माबा मोनसे नङा माबा मोनसे जेंनाखौ लाबोनो थाखाय बिथांमोना नाजागासिनो दङ। ख्रिस्टियानफोरनि खुलुमनाय सिबिनायखौ बन्द खालामनो थाखाय सेस्था खालामगासिनो दङ। जानो हागौ बिथांमोननि बे मावनांगौ मोनसे एजेन्डा,
जे नैबे फैबाय थानाय सानदेयाव जोङो आमुक मण्डलियाव थांगोन, एटेक खालामहैगोन, बै न'खरखौ एटेक खालामहैगोन, बेफोरबायदि बिथांमोनहा मोनसे एजेन्डा, मोनसे लिस्ट लानानै हयथ' बिथांमोना खामानि मावगासिनो दङ। जायनि जाहोनाव जोङो मोनफ्रोमबो सानदेयाव गोदान गोदान जाथायफोरखौ खोनानो मोनगासिनो दङ, जेराव ख्रिस्टियानफोरखौ तारना होगासिनो दङ, गिर्जाफोरखौ उसुबिदा होगासिनो दङ, जों बे रादाबखौ मोन्दों। आरो बेनि उनाव दानाब्ला फैफिनबावदो नोंथांमोननो आरोबाव जिखौ आं बुंदोंमोन जे गिर्जा न' सिफायनायनि बाथ्रा, बे गिर्जा न' सिफायनायनि वीडियो क्लिपखौबो नोंथांमोननो गुसुङै दिन्थिनो नागिरदों, नोंथांमोना नायदो। के बिलासपुर में धर्मांतरण के खिलाफ ऐसी कार्रवाई जो है आपने नहीं देखी होगी। आप सबसे पहले विजुअल देखिए। बिलासपुर के भरनी गांव में धर्मांतरण के मामले में प्रशासन ने कड़ा कदम उठाया है। चंगाई सभा के नाम पर अवैध रूप से धर्मांतरण कराने के आरोप में एक ठिकाने को बुलडोजर से ध्वस्त कर दिया गया। स्थानीय लोगों की शिकायत के बाद प्रशासन ने तुरंत कार्रवाई की और इस केंद्र को पूरी तरह नेस्तनाबूद कर दिया। मौके पर बड़ी संख्या में हिंदू संगठन मौजूद रहा। खास बात यह है कि गांव के लोगों ने खुद सभी सबूतों के साथ धर्मांतरण के इस खेल का भांडाफोड़ किया है। ग्रामीणों को आशंका थी कि घर के अंदर चंगाई सभा की आड़ में लोगों को धर्म परिवर्तन के लिए लालच दिया जा रहा है, जिसके बाद उन्होंने खुद छानबीन की और धर्म परिवर्तन के इस खेल का पर्दाफाश किया। जो चाहते हैं कि छत्तीसगढ़ में, खास तौर पर बिलासपुर में, जहां कुछ दिनों से धर्मांतरण जो है बड़ी ही तेजी से चल रहा है, वहां इस तरह की गतिविधि नहीं हो रही। कारण है कि आज जो है ये मकान ढहा दिया गया है। ख्रिस्टनि बिसाफोर नोंथांमोना नुनो मोनबाय माबायदि गिर्जा न'खौ मोनसे JCB लानानै सिफायदों आरो बेयाव जाबायदि बाथ्राफोरा जादों, जाबायदि बाथ्राफोरखौ बुंदों, आरो बेयाव मोननै हान्जानि मानसिफोरखौ नुनो मोनदों। बे जाहैबाय सरकारनि बिथोनाव बे खामानिखौ मावदों होननानै अलरेडि बुंनाय जादों। सरकारनि बिथोनाव, प्रशासननि बिथोनाव पुलिसफोर थानायनि गेजेरजों गुबुन गुबुन भिडिअ क्लिपाव पुलिसफोरखौबो नुनो मोनदों आरो गुबुन गुबुन बाथ्रा बुंनायफोरखौबो खोनादों। दा बाथ्राया जाहैबाय मा, जि गिर्जा न'खौ सिफायनाय जादों बे गिर्जा न'आ प्रपार एक्जेक्ट मोजाङै थि कागज गैया, फोरमान गैया होननानै सरकारा बुंदों। जे सरकारनि हायाव बे गिर्जा न'खौ लुदोंमोन, गोबाव बोसोरनिफ्रायनो खुलुमनाय सिबिनाय खालामगासिनो दङ, नाथाय बिथांमोनहा प्रपार बेबायदि कागज गैया, जायनि जाहोनाव बे दखल हायाव गिर्जा थानायखाय बेखौ सिफायहोदों होननानै बुंदों। नाथाय बाथ्राया बेसे सैथो बेखौथ' सैथोखौ आंबो मोजां बुंनो हानाय नंलिया, जिहेतु रादाबाव जिखौ बुंदों आं नोंथांमोननो बुंदों। नाथाय सावगारिखौ, भिडिअखौ नायनानै एसे सिन्ता खालामनो हायो। थारैनो जुदि बे खामानिया सरकारनिब्ला, सरकारासो जुदि बेखौ नारसिननानै एबा बे दखल हा होननानै बुंनानै, गिर्जानि मुङै बे हाया नङा होननानै बुंनानै जुदि सिफायदोंब्ला बे आलादा बाथ्रा। नाथाय जुदि सरकारा बेखौ सिफायदोंब्ला बेयाव हिन्दु संगठन, बजरां दल, RSS बिथांमोना मा खामानि मावदों? नोंथांमोना भिडिअ क्लिपाव नुदों, गोजा गोजा गाननाय, गोजा गोजा माला लानाय, गोजा गोजा जि गाननानै थानायफोरखौ नोंथांमोना नुदों। बिसोर जाहैबाय बजरां दलनि मानसिफोर बा RSSनि सुबुंफोर। बिथांमोना मा खालामदों बेयाव? बे मोनसे सोंलु फैयो नङा होमब्ला? बिथांमोना बेयाव मा खालामदों? जुदि सरकारनि बिथोनावसो बे खामानिखौ मावदोंब्ला, जिहेतु सरकारा अलरेडि नुदों दि जे गिर्जा न'आ, बे गिर्जा न'आ मा गैया, बिसिनियाव मोजां लिगेल डकुमेन्ट्स गैया, बे हाया सरकारनि हा, दा सरकारनि हाखाय बे हाखौ सरकारनो नांसिगौ, गोनांथि जाबाय, दा बेयावहाय जोङो गिर्जा न'खौ सिफायबाय। बे आलादा बाथ्रा। जुदि सरकारनि बिथोनब्ला बैसोरथ' थानो नाङामोन, जायफ्रा RSS, बजरां दल, बैसोर सुबुंफ्राथ' बेयाव थानो नाङामोन, दरखार गैयामोन, बिसोर फैलायनांगौनि गोनांथि गैयामोन। नाथाय जों बिसोरखौसो नुदों, बिसोरसो नाराबाजि खालामफैदों, जय श्रीराम माबा माबि बाथ्राफोर बुंफैदों, गोबां बाथ्राफोर बुंदों। नोंथांमोना नेसनेल लेभेलनि बातरिफोरखौ नायगोन, बिथांमोननियाव बाथ्राखौ सोंदों, हाइ कार्ड लादों गोबाङैनो। आं बेखौ नोंथांमोननो लानानै फैयाखिसै, थोंजोङैनो गुसुंखौ लानानै फैबाय। दा बिथांमोना बुंदों सैथोनि देरहानाय जाबाय, जों देरहाबाय होननानै बिथांमोना बुंदों। दा जुदि सरकारनि नोजोराव बे गिर्जा न'आ गोरोन्थि मावदोंब्ला, डकुमेन्ट्स गैयिनि गोरोन्थि जादोंब्ला सरकाराल'सो सिफायगोन आरो बिथांमोनाथ' थानांगौ गोनांथि गैयामोन। दा जों बेखौ नायोब्ला माखौ साननो हायो? बे जाहैबाय बैसोरनिसो खामानि, संगठननिसो, बजरां दलनि, VHPनि, RSSनि बिथांमोननिसो नारसिननायावसो हयथ' पुलिसफोरा बे खामानिखौ मावबाय। जों बेबायदि होननानैबो साननानै लानो हायो। नङाब्ला सरकारनि खामानि मावनायाव बिथांमोनाथ' गोनांथि गैयामोन, जिहेतु बिथांमोनाथ' बेयाव मावनांगौ बिबान जेबो गैया, खामानि गैया। जिहेतु पुलिस दङ, पुलिसानो बेफोर गासै खामानिखौ मावगोन। थारैनो जुदि गिर्जा न'हा जुदि लिगेल डकुमेन्ट्स गैयाब्ला, हानि डकुमेन्ट्स गैयाब्ला, नंगौ बे होखारजानाय बा बुख्रेबजानाय बा माबा मोनसे खालामजानाया स्वाभाबिक जानो हागौ बा जागोन, जिहेतु गुबुननि हायाव बे गिर्जा न'आ दङमोन। नाथाय बाथ्राया बेसे सैथो, बाथ्राया बेसे गोथौआव थांदों,
बे भितरनि बाथ्रा जासिगोन आरो बे गासै बाथ्राफोरखौ इसोरा मोनथिसिगोन। जुदि मेगन गोसा नायनो बानानै माबा मोनसे नंखाय फाव फान्दायनानै जुदि सिफायदोंब्ला इसोरा बेखौ मोनथिगौ। दा ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, दिनै जों ख्रिस्टियानफोरनि सायाव बेबायदि अत्याचार, बेबायदि अयनाया सोलिगासिनो दङ। दा बेयावहाय साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ बेखौनो खावलायनो हास्थायदों, नायनायजों लोगोसे जेब्लानो नोंथांमोना बेफोरबायदि दुखुनि रादाबफोरखौ मोनो, नोंथांनि पार्सनेल प्रेयारनि समाव नोंथाङा आर'ज खालामनो दाबाव। छत्तीसगढ़नि थाखाय, बिलासपुरनि थाखाय, जेराव गोबां ख्रिस्टियानफोरा तारना मोनगासिनो दङ, गोबांनिख्रुइ गोबां सैसोनो गोनां जादों। दा नोंथाङा नोंथांनि आर'ज खालामनायनि गेजेरजों सहाय होदो, जेन बिथांमोना फोथायनायाव बोलो गोरा जानानै नांथाबनानै थानो हायो। मानोना बे जोंनि खामानि, मावनांगौ खामानि, नोंथांनि मावनांगौ खामानि, आंनि मावनांगौ खामानि। जों जेन बिस'ज लायो, जेन बिथांमोनाबो फोथायनायाव बोलोगोरा जालांगोन, जेसेबांखि तारना मोना मानो। आरो मोनसे बाथ्राखौ जों साफ्रोमबो गोसोआव लानो नांगोन, जेराव तारनाया गोबां जायो, जेराव तारनाया फैयो, बेयावनो इसोरनि रायजोआ फैयो। बे मोनसे गोनांथिथार बाथ्रा। दा बेयावखाय इसोरनि रायजोआ गोख्रैनो फैथों। छत्तीसगढ़आव साफ्रोमबो जिसु ख्रिस्ट'खौ मोनथों, जिहेतु तारना गोबां जागासिनो दङ। बे बाथ्राखौ नोंथांमोना गोसोआव लागोन आरो आर'ज खालामफ्लायबाय थागोन। दे अब्ला नोंथांमोना बे रादाबखौ मोननानै जुदि खुसि जादोंब्ला, डेट मिन्स माबा मोनसे सोलोंदोंब्ला, जाथायखौ मोनथिनानै नोंथाङा गुबुननोबो बे जाथायखौ मोनथिहोदो, जेन गुबुनाबो बे जाथायफोरखौ मोननानै बिथांमोनाबो जेन आर'जआव बाहागो लानो हायो, आर'ज खालामनो हायो। आरो लोगोसेयैनो सोरबा जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामगोन आरो लोगोसे मोनसे लाइक होगोन। आरो लाइक होनाय समायाव नोंथांनि मेसेज जिथु कमेन्टआव जिथु लाइक होयो, कमेन्ट बक्सआव लोगो लोगोनो मोनसे हाइप होननाय अपसन फैयो। बे फैदोंब्ला बेखौबो नोंथांमोना अके थुनानै होगोन, थुनानै लागोन। नाथाय माखासेफोरनियाव फैनाय नङा, मानोना सप्तासेयाव खनसे बा खननैल'सो नोंथांनियाव सफैगोन। जेब्लानो फैयो, जेब्लानो नुयो, नोंथाङा बेखौबो थुनानै होगोन। आरो लोगोसे भिडिअखौ शेयार खालामनो दाबावसै। थेंक इउ। बयहाबो सुख शान्ति जाथोंसै, इसोरनि आशीर्बादा थाथोंसै।